द'जब्रैथि मादारबारि श्री श्री कृष्ण दौल महोत्सव जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो नाजादों। मार्च दाननि 2 खालारनिफ्राय 5 खालारसिम जि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय 2 तारिख बा 2 खालाराव जों जिखिनि हाबाफारि लादोंमोन बेवहायबो जथेस्थ' आलासि लिंनायनि गेजेरजों जोंनि हाबाफारिफोरा जाफुंदों। दिनै 3 खालार बे 3 खालाराव जोंनि गेजेराव माखासे लिंनायनि गेजेरजों जाय आलासिफोरखौ लिङाखैमोन थेवब्लाबो बिथांमोना मोजां नुनानै बिथांमोना फैदो। बिथांमोनानो जाहैबाय जोंनि आयेन आफादनि आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि साराबो जोंनि गेजेराव फैनानै माखासे मानसिनि गेजेराव बा सुबुंफोरनि गेजेराव बोसोन होलांदो। जोंनि मादारबारि दौल उत्सबखौ माबायदि फालिनांगौ, माबायदिहाय कमिटि दैथायनांगौ, बेनि सायावनो माखासे बिबुंथि होलांदो। लोगोसेयावनो बारग' शिब मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रमद बर' इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि बिथाङा फैनानै बिथाङाबो माखासे बोसोन होनायनि गेजेरजों माखासे रायजो राजाफोरजों बिबुंथि लाखिलांदो। दिनै जोङो 2 खालारनि जि हाबाफारि लानानै फुंनिफ्राय लानानै हाबाफारि रुजुबाय थादो। दा मोनाबिलि समाव जोंहा माखासे जोंनि जिखिनि जालांनाय 63थि बोसोर माखासे फोरोंगिरिफोरखौ लानानै जोंनि आलारि बाथि सावनाय जागोन। आगुनि जिखिनि जोंनि बिबानगिरिफोर बोसोनगिरिफोर बिथांफोरखौ लानानै जोङो दिनै आलारि बाथि सावनाय जागोन। बे बिथांमोनखौ लानानै जोङो आगुनि जिखिनि बिबान लाबोनाय बिथांमोना मोनसे बोसोननि गेजेरजों फोरमायनायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों जोंनि मादारबारि दौल उत्सबा जिखिनि फालिनांगौमोन बिनिसाय बांसिननि सायाव बांसिन मोजां जाबोनायखौ नुनानै माखासे रायजो राजाफोरा जोंखौ साबायखर बावहरदो। दिनै जोंनि गेजेराव होसोबोनाय जादों जे माखासे जिखिनि जानांगौमोन जोंनि दौल उत्सबा बिनि सायावबो बांसिनै नोजोर होनानै माखासे रायजो राजाफोरा जोंखौ साबायखर बावहरदो। 4 खालाराव फुंनिफ्राय लानानै मोनाबिलिसिम उन्दै गथ'फोरखौ लानानै जि बादायलायनाय डेन्स कम्पिटिसन बेवहाय माखासे मानसि जोंनो थुबुर जाना दोङो। दासिमबो कन्टेक्टनि गेजेरजों फोरमायहरदो जे मादारबारि दौल उत्सबा जोबोर मोजां जायो, सायख'नायाबो मोजां जायो, जाज खालामनायफोरा मोजां जायो। दा बेखौ फोरमायदो। जोंबो बिथांमोननो फोरमायदो जे बान्थाफोरखौ जों लाखिनायनि खुनु माबा गैया। गुबुन गुबुन जायगायाव लाना थाङो जोंनि बान्थाफोरखौ जों बेखिनिखौ फोरमायदो। आरो समफोर जोंनि जिखिनि हाबाफारि मोनाबिलियाव जोंहा कालचार नाइट लादो। बे कालचार नाइटनि गेजेरजों जों मानसिफोरनो फोरमायनो नागिरदों मादारबारि दौल उत्सबा जाहाथे बेनि सायाव बांसिन नोजोर होनानै रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि गेजेराव सफैनो हायो। देग्लाय जिखिनि फालिदों फैबाय थानाय समफोराव बेनिसाय बांसिनै मोजां खालामनो हागोन बेखौ कमिटि आफादनिफ्राय फोरमायनाय जादों।